गुड मर्निं लोगोफोर। गोबां दुखुनांथाव बाथ्रा जाबाय लोगोफोर। मैयानि दिनाव भिडिअ लानानै फैनो हायासै। मा जाहोनाव हायासै आं खोन्थानि। मैयानि फैनो गोनां जि एपिसड भिडिअ बियो अलरेडि जाखाजोबखाबायमोन, आपल'डबो खालामबायमोन। नाथाय मा जाखो लोगोफोर, जेबो हमदां हायासै, बुजिमोन हायासै। मानि थाखाय मा प्रब्लेमाव बेबायदि जाखो मिथिला। भिडिअ आपल'ड जाखानायानो हारसिं डिलिट जाना थांफिनदों। बेनि थाखायनो मैया भिडिअखौ हगारनो हायासै। गोबां दुखु मोनबाय थाबाय गोसोआव, एसेबां खस्थ' बनायनानै भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो हायासै। हयथ' जानांगौ नायगिरि नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनो थाखाय गोबाङानो नेना दङमोनदां। नायगिरि लोगोफोर, जेब्ला भिडिअ मोनसे बानायनानै भिडिअआ डिलिट जाफिनो गोबां दुखु मोनो बनायग्राहा। गोबां खस्थ' दङ लोगोफोर भिडिअ बानायनायाव। गोबां होख्रावनो गोनां जायो, दै गांगुलायो आरो गोबां माथा बाहायनो गोनां जायो, गोबां सम होनांगौ। बेफोरखौ मावखांनायनि उनावबो जुदि भिडिअफोरा माबा मोनसे बेफोरबायदि डिलिटफोर जाना होयोब्ला बेसेबां दुखु मोनगोन, नंगौना नङा लोगोफोर? दाथ' मा खालामबावनो ना लोगोफोर, नोंथांमोनाबो नायनो थाखाय नेनानै मोनासै। नोंथांमोनाबो दुखु मोनबाय, आंबो दुखु मोननांबाय। दे मैयानि दुखुखौ जोङो दिनै बावगारनोसै। मैयानि थांखांनाय दुखुफोरखौ जोङो दिनै लाबोफिनला। जोङो दिनै रंजागोन। दिनैबा हले आं नोंथांमोनखौ आसा दोनहोआ, दुखु मोनहोआ। दिनैबा हले आङो नोंथांमोननो भिडिअ लानानै फैथारखागोन आरो ना लोगोफोर, खोथायानो गैया। दिनैबा हले नुनो मोनथारखागोन आरो लोगोफोर। मैयानि दिनाव आङो ओरैबायदि मोजां मोनसे भिडिअ बानायदोंमोन, जे भिडिअआ मिनिथावथाव। माने जोंहा जे सोलिबाय थानाय दङ ना एपिसड, अखानायैनो आं बुंखानाय दैबानानि मेथाइ बादायलायनाय, बियो मैया दङमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाबाय, भिडिअआनो डिलिट जानानै होबाय नालाय। अब्लाबो आं दिनै बे एखे एपिसडखौनो लानानै फैगोन आरो फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड देरहाहोनाया नोंथांमोननि आखायाव। नोंथांमोना जायनि खननायखौनो मोजां मोनगोन बेखौनो भट होनानै नोंथांमोना देरहाहोबानो जाबाय। नोंथांमोननि सेलेक्ट खालामनायावसो फार्स्ट, सेकेन्ड, थार्डखौ जोङो लाबोगोन। दे लोगोफोर, साफ्रोमबो मोजां खाबालाय। मैयानि दिनाव भिडिअ होनो हायैनि गोसो मोनस्रा दिनै आङो सुंद' भिडिअ लानानै फैदों। मैयानि दिनाव मानो भिडिअ लाबोनो हायासै, बे जाहोनखौ लानानै मिथिखाबाय दा, मानि थाखाय भिडिअ लानानै फैनो हायासै। भिडिअआनो डिलिट जानानै होदों आरोना लोगोफोर। दिनै नुनो मोनगोन, सिन्था दाखालाम। मबाइलफोरखौ चार्ज होनानै लाब्लानो जाबाय आरो एमबिफोरखौ एसे बासायनानै दोनबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय। बिदिब्ला नेनानै थादो।